सान्दुं सायनो मोजांथार। बानलु बाथोन, मटर आलु भाजा, लाफा ओंख्रि जानोसै मा। हेलो एवरीवन, वेलकाम बैक टू माय चैनल समायना एम ब्रह्म। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै। बिदिब्ला नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ। नै आङो दा सानसुनि ओंखाम जाबाय आरो लाफा ओंख्रि ओमफ्राय मटर आलु भाजा, दुन्दिया बाथोनजों दा सानसुनि ओंखाम जागासिनो आरो आङो। लाफा ओंख्रिखौ आं जा गोथाव मोनखायो। आङो गगासो मोनदोंमोन आरो ओमफ्राय एसे गुजुदोंबोमोन, जायाबा जाथाव जायामोन। ओमफ्राय आं लाफा ओंख्रिखौ गोथाव मोनथारो आरो ओंखायनो सानावहाय जाबाय आङो। ओमफ्राय मोनाफ्रावबा जाया आरो आङो जेनेबा गगा मोननायफोराव। एक्सुवेलि आंना दिनैहाय ओंखाम जानाया एसे लेट जादों आरो टाइमा 2थासोआनो जाबायमोन खोमा ओंखाम जानाय टाइमाव। आङो ब्रेकफास्ट जाखादोंमोन आरो जेनेबा फुङाव ओंखाम जाखादोंमोन आङो मोनानि ओंख्रि गोजां थानायजों, ओमफ्राय ओंखाम गुदुं संनायजों जादोंमोन आरो आङो। ओमफ्राय आङो माने माबा माबि खालामनानैनो टाइमा मालाबानो 1ता 2ता जालायदों आरो। खर' लोबदों, दुगैदों, ओमफ्राय मोखांफ्रावबो एसे माबा माबि फुनदों। माने आं बिदिनो दाख्लै आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, एल'भेरा ओमफ्राय थाव नालेंखर बिदि माबा माबि लागायनानै मोखाङाव फुननाय। माने आं मोखांखौ गोरानद्राय मोननानै बिदिखौ फुनफिनदों आरो दिनैहाय। दिनै आरो बोथोराबो एसे बोरैबा बार स्रो स्रो बारलायदों फागुन मासनि बायदि। ओंखायनो आङो ओरैनो थास्लायस्लाय बेखौनो खालामनोसै होननानै मोखांफोरखौबो मोजां मोनगोन होननानै खालामदों आरो। ओमफ्राय बिदिनो टाइमा मालाबानो 2ता जालायबाय आरो दुगैनानै लोबनानै। ओमफ्राय आङो ओमफ्रायसो ओंखामखौ जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ। आङो माने बुंबाय थालायला, आंनि ओंखाम जानायखौबो एसे एन्जय खालामदो नोंथांमोना। लोगोसे मोजां मोनदोंबा अननानै लाइकबो थुना होदो, आरो चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैनायब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो। लामायावसो सान्दुं सायनो मोजांथार। बेलासिबाबो एसे थाबाय थायो आरो सान्दुंआ लामाथिंबाथाय। न'थिंबाथाय गैला, साया जालांजोबसिगोन। आङो ओंखाम आरि जाखांबाय, ओमफ्राय ओंखाम जानायखौथ' नोंथांमोना नुखाबाय। आं मा ओंख्रि जाखो दिनैहाय। एक्सुवेलि आङो दिनै ओंखाम जानाया एसे लेट जादों। एखे माखौ मावदों आङो दिनै, मावनायाबो देलायनाय गोजासो आरो। मोखाङाव माने एसे दाख्लै आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, एल'भेरा ओमफ्राय माबा माबि मिक्सआप खालामनानै मोखाङाव फुननाय। आं दिनै आरो बेखौ खालामबावदों आरो मोखाङावहाय। माने मोखांखौ एसे गोरान मोननानै बोरैबा लेथ्रा मोननानै फुनबाय आरो आङो एप्लाइ खालामखांबाय। ओमफ्राय खर'बो लोबदों दिनै स्र' साफा दुगैबाय माबाय। ओमफ्राय दुगैखां आरिखां ओंखाम जाबाय। ओमफ्राय ओंखाम जानानै आङो दा लामाथिं जिरायफैथ'दों आरो। लामा मोखां जोंनिया सान्दुं नांगासिनो दाबो। इयाव खालपार दं नालाय, इयाव जिरायनानै दं आरो।
बायो भिडिअ'आव थानो लाजियो आराम मोनलायदों एसे मोखाङाव माबा माबि फुननानै एसे स्र' मोनलायदों गोबाव जाथारबायमोन ना फुननाया दाख्लै फुननायनिफ्राय दिनैसो फुनबाय नै होमबालाय बाजैमोना थास' बिथुरि खाफैदों आरो ओमफ्राय इलांसिबो दङ मोनफा मोननै बेखौबो खादों आरो